आङो बिथांमोननि मुंफोरखौ फारियै मख'गोन आरो अन्नानै नोंथांमोना बयबो जौस्राङाव जाहाथे फैयो। जोङो नैबे मान बावनायनि खामानिखौ जायफोरखौ जोङो गुबुन बिबानाव थिसनफिननाय जाबाय बिथांमोननो जों होनाय जानाय नङा। नाथाय जायफ्रा बिबानाव थायाखै बिथांमोनखौल' जोङो दिनैनि दिनाव बे हामबाय होनायनि समखौ लानाय जादों। बे समाव आङो सेथियावनो जोंनि बिबिसिनि आफादगिरि मिस्टार नबिन बसुमतारी बिथाङा दा जिरायथ'नानै दङ। बिथांखौ आङो गसंनो थाखाय खावलायनाय जादों आरो ओरै साहाथिं गसंफैनो खावलायनाय जाबाय खाथिनिफ्राय। बिथाङा जोंनि बिबिसिनि आफादगिरि आरो बिथाङा एसे उनावनो गावनि बिबानखौ गोदान आफादगिरिनो गथायनाय जासिगोन। लोगोसे जोंनि बिबिसिनि मानगोनां भाइस प्रेसिडेन्ट बिनय बसुमतारी बिथांखौबो खावलायनाय जादों जौस्राङाव फैनो थाखाय। बेनि उनावहाय मिस्टार सन्जिब इसवारी बिथाङा हम मिसननि सेक्रेटारि बिथांखौबो सिगाङाव फैनो खावलायनाय जादों। मिसेस अन्जु बसुमतारी सेक्रेटारि उइमेन कमिटि, मिसेस रसिला नार्जारी ट्रेजार उइमेन कमिटि, मिस्टार सेबेस्टियान बसुमतारी ट्रेजार इउथ कमिटि, रेभरेन्ड थजन बरगयारी सेक्रेटारि गस्पेल फेल'शिप, मिस्टार सैतनाथ बरगयारी भाइस प्रेसिडेन्ट जिएफ, मिस्टार जेरेमिया बसुमतारी चेयारमेन CMH, मिस्टार धीरेन्द्र नार्जारी चेयारमेन लेडी विलियम्स हायर सेकेन्डारि स्कुल। बिथांमोना थांनाय टार्माव गोबां खस्थ' खालामनानै मावनानै थांबाय आरो बिथांनि मावनायजों जोंनि अनुष्ठानफ्रा लुखांजादों आरो जोङो फोरबोनि हाबाखौ गाहामैनो मावनो हादों। जोङो मोनसे टीम हिसाबै खामानिफोरखौ मावनाय जादों आरो बिथांनि दैदेननायजों दिनैनि जोंनि बिबिसिनि आरो डिपार्टमेन्टनि जि नुथाय जों बेफोरखौ नुनो हादों। बेनि थाखायनो नोंथांमोननि साफ्रोमखौबो आङो बिबिसिनि गाहाय नेहाथारि जानानै हाउसनि जानानै बिबिसिनि जानानै रोजा रोजा हामबाय होनदों। नोंथांमोना जिरायथ'दोंब्लाबो निश्चय नोंथांमोननि खामानिया जिरायथ'नाय जायाखै। नोंथांमोना निश्चय फोरबोनि हाबाखौ कन्टिनिउ मावबाय थागोन। माखासेफ्रा गुबुन बिबानाव थिसनजानाय जाबाय आरो माखासेफ्रा गुबुन बिबानाव लाबोफिनजानाय जायाखै। जिखियानो जा मानो साफ्रोमनिसिमबो जोंनि अननाय आरो हामबाय होनायखौ जासिनाय जाबाय। लोगोसे जोङो बिथांमोनखौ हामबाय होनो उन्दै दानखौ लाबोनाय जादों गिफ्ट। बेखौ फारि होनो थाखाय आं खावलायनाय जाबाय। गिबियावनो मिस्टार नबिन बसुमतारी बिथांनो जोङो गथायहोनोसै आफादगिरि। Mandagan Nobin Bhushan, outgoing president. Mr. Vinay Bosumtari, outgoing vice president, BBCA. Mr. Sundar Ishwari, outgoing secretary, commission, BBCA. Mr. Anjay Bosumtari, outgoing secretary, women committee. Mrs. Rosella Nazari, outgoing Treasury Women Committee. Mr. Sebastian Bosumtari, outgoing Treasury Youth Committee.
Reverend Rosen Borgoyari, outgoing secretary, Gospel Fellowship. Mr. Jeremiah Basuntari, outgoing chairman, CMA. Mr. Virendra Nadjari, outgoing chairman, JDW, HSS. धन्यवाद नोंथांमोना साननो हागौ जोंनि सिगाङाव गसंनाय आं बुंखाबायमोन चैतन्य बरगयारि outgoing vice president धन्यवाद जोंनि सिगाङाव गसंनाय दैदेनगिरिफोरनो जे गिफ्ट होदों नोंथांमोना साननो हागौ मानो माखासे फिसा माखासे गेदेर जादों बेयो नङा जे माखासे मूल्यवान नङा नङा जों साफ्रोमबो मोनफ्रोमबो डिपार्टमेन्टनो दायित्व होनाय जागोन बिथांमोना बेस टु बेस गिफ्टखौ बिथांमोननो होनाय जागोन दा बेखौ मिथिहोनाय जाबाय सिगाङाव फैनानै जोंनि मान बावनायखौ नाजावनायनि थाखाय हामबाय होनदों बे समावहाय बिथांनि गेजेरनिफ्राय सानैसो आउटगोइं दैदेनगिरिफोरखौ फंनैसो बुंनो थाखाय समायखौ होनाय जाबाय आरो माखासेफ्रा जिरायनो हासिगोन।